खुलुमबाय लोगोफोर दिनै जा टपिक्सखौ लानानै आङो भिडिअखौ बानायदों बे भिडिअखौ एक्चुअली आं सिगांनो मोनसे भिडिअआव होखांबायानो थांनाय 20 सेप्टेम्बर खालि ओरैबायदि मोनसे जाथाय जालांदो जाय जाथायखौ जोंनि गासै भारत हादरावनो खोनाजोबनानै आसरित मोनदो जे सासे मानसिया माबोरै बेफोरबायदि खामानि मावनो हागौ। एक्चुअली बेंगलराव सासे नेपाली हिन्जाव मानसि 29 बैसोनि जागोन आरो बै हिन्जाव मानसिया सिगांनो हाबा जाखानायमोन आरो हाबा जानानै बिसा माबा मोनसे नांलाय खमलाय जानानै बिनि उनाव बियो माने हारसिङै थानायसै मोनसे रुम भारा लानानै आरो बियो गंसे गेदेर मलाव खामानि मावोमोन आरो बै मलावनो सासे मुक्ति चन्द्र राय होननाय सासे उरिस्सानि मानसि जाय बिजों जयै खामानि मावोमोन आरो बिजों रिलेशनशिपआव दंमोन। नाथाय 20 सेप्टेम्बर खालि बै महालक्ष्मीया थानाय महालक्ष्मीया जाबाय बै नेपाली हिन्जावनि मुङा बै महालक्ष्मीया थानाय रुमनिफ्राय बिराद गेसाव गेसाव माने मोनामनाय ओंखारबोबायदोंमोन आरो बै मोनामनायखौ माने सह्य खालामनो हायियाव बिनि खाथि खालानि सुबुंफोरा रुमनि मालिकनो फन हरो जे ओरै बाथ्रा नोंथांनि रुमनिफ्राय बिराद माने गाज्रि मोनामनाय ओंखारबोबाय दङ आरो बेखौ खोनानानै मालिकआबो लोगो लोगो फैयो फैनानै मालिकआबो बेयाव रुम खाथियाव माने गसंनानै थानोनो हायासै ओरैबायदि मोनामनाय। बिनि उनाव बै रुमनि मालिकआ बै महालक्ष्मीनि बिमा आरो बिनानाव सासे बिनिफ्राय एसे गोजानाव बिसोरबो थायोमोन आरो बैसोरनो फन हरनानै बुङो जे फैनाय बेयाव फैनानै बै रुमखौ खुलिनानै नायफै मा जादों मा मादो सिङाव बिराद गेसाव गेसाव मोनामबाय दंमोन आरो बेखौ खोनानानै बिमाजों बिनानावजों माने आथुरैनो फैयो बै रुमसिम आरो फैनानै बेयाव रुमखौ जेब्ला खुलिनानै नायो बिराद माने गेसाव मोनामनाय रुमाव माने हाबथावथारानो ओरैबायदि माने मोनामनाय आरो बेखौ जेब्ला मोनामनाय बिथांमोना बाहेराव ओंखारबोजोबो आरो गोबां माबा मानाय होनानै बिथांमोनखौ जिफोर खाथेनानै खुगायाव गन्थङाव बिनि उनाव बिथांमोना बै रुम सिङाव हाबो आरो हाबनायनि उनाव बेयाव रुम सिङाव गोबां थै लाला लिलि गोलैजोबनाय आरो मानिबा बेदरफोर गोलैजोबना थानाय। बिनि उनाव बिथांमोना थाङो फ्रिजआव गंसे फ्रिज दंमोन बै फ्रिजखौ खुलिनानै नायो नायबाथाय बेयाव ओरैबायदि मोनसे गेदेर बुस्थु हाबनानै दङ जाय बुस्थुखौ माने रावबो बिमा बिफाया साना जे निजेनि फिसाखौ बेफोरबायदि सोरबा माब्लाबा नुनांगोन होननानै जेराव माने पस्टमर्टमनि रिपर्ट हिसाबै 49 पिस नोंथांमोना खोनासंनानै ला 49 पिस खालामनानै बेखौ माने बै फ्रिजआव सोना दोनदो किसुमान गेदेर गेदेर अंगफोरखौ आरो जाय फिसा फिसा अंगफोरा गोबां माने बै रुमनि फ्लराव गोलैसोनानै दंमोन। बिनि उनाव पुलिसफोर माबाया रुमनि मालिकआ पुलिसनो खबर हरो मिथिखानानै जे मा केस जादों बियो होननानै। बिनि उनाव पुलिसाबो लोगो लोगो मोनफैयो पुलिसाबो माने बिनि बेदरखौ हुथुमजोबनो हायैयाव जि गोथैसो दोनग्रा न' बै गोथैसो दोनग्रा न'निफ्राय सानै स्टाफ लेंहरनानै बै गासै बेदरफोरखौ खनथुमजोबनानै पस्टमर्टम खालामनो लाना थाङो। दा खोन्थाया जादों मा सोर खालामखो आरो बै महालक्ष्मीया सोर? महालक्ष्मीया एक्चुअलि नेपालनि सासे आइजो जाय माने हाबा जायागारानो बै जायगायाव फैदोंमोन बेंगलराव आरो बिनि बिमा बिब' बिसोरबो बेंगलरावनो खामानि मावोमोन। नाथाय बियो सासे सुबुंजों सिगां हाबा जाग्रोयो बै हाबा जानाय सुबुंजों सासे फिसाजोबो दं बिहा आरो मासाव खनसे खननै बै फिसाजोजों लोगो हमनो बियो थांबाय थायोमोन। नाथाय जुदा जानायनि उनाव हारसिङै रुम लायो आरो लानानै सोरजों मा थायो थाया बेखौथ' आरो आजिखालि बेंगलराव माने बुंनोनो नाङा जोंनि आसामनिबो गोबां बिदिनो लाइमोनफोर आइजोफोर फैनानै सोरजों हौवाजों थादो सोरनि हौवा जेबो माने बुजिनानै मोना आजिखालि आरो थिग बिदिनो बेंगलराव बिथांमोनाबो बिदिनो थादोंमोन आरो थानायनि उनाव
सासे मुक्ति चन्द्र राय होननाय सेंग्राजों बियो माने गोसो थोलायोमोन आरो लोगोसे बै रुमावनो रिलेशनशिपआव सानैबो ज' थायोमोन। थानायनि उनाव बै मुक्ति चन्द्रआ बिखौ दानफ्लेजोबनानै इखालिनो खारखुमा लाङो उरिष्यायाव, मानोना बिनि न'आ उरिष्यायावसोमोन। बिनि उनाव पुलिसा बिखौ माने ट्रेक खालामबाय थायो, अबेयाव थांदों अबेयाव थाङाखै ट्रेक खालाम मिथियो जे बियो उरिष्यायाव थांदों होननानै। उरिष्यानि भुबनेश्वराव थांनानै बिथांमोना गावसोरनि जि टीम बानायदोंमोन, बै टीमफोरा गावसोरनि गावबा गाव खामानिफोरखौ मावो आरो उरिष्यायावबो बिदिनो मोनसे टीम बिथांमोना थिनहरो आरो बै उरिष्यायाव थिनहरनाय उनाव बै टीमा थांनाय 24 खालि बै मुक्ति चन्द्रखौ माने फांसे दंफाङाव निजेनो फासि लगायनानै थैनाय माने मोनहैयो आरो बिनि जि डायरि दंमोन बै डायरियाव बियो लिरनानै गालांदों जे आंनो बुथारदों, बिखौ आंनो बुथारनानै बै फ्रिसिङाव सोना गारबोदों, बेफोर गासै डिटेल्सै बियो डायरियाव लिरनानै ओमफ्राय गावआ गावनि जिउखौ खोमानानै लायो। मानोना बियो मिथिखागौ जे सासे मानसिखौ बुथारखांनायनि उनाव बियो जेब्लाबो खारग'नो हाया, बिखौ पुलिसा नागिरनानै फैथारगोन आरो बिनि थाखाय बियो इमान खस्थ'खौ नागिरालासिनो निजेनो माने गावनि जिउखौ खोमानानै लायो। गतिके रायजोफोर, नोंथांमोननो बे भिडिअखौ लाबोदों, नोंथांमोनाबो हयथ' नोंथांमोननि गामिनिफ्रायबो बेफोरबायदि लाइमोनफोर आइजोफोर हारसिङै जुदि बेंगलरफोराव मुम्बाइफोराव फैनो ओंखारोबा जेब्लाबो नोंथांमोना फैनो होनाङा, बिथांमोनखौ बुजाय, बिथांमोनखौ माने मानि होनानै न'आवनो लाखिनो सेस्था खालाम। मानोना बेफोरबायदि जाथाया दिनै बै नेपालि हिन्जावजों जादों आरो माब्लाबा जोंनि आसामनिसो जोबबा जानाय नङा होननानै जेबो गेरेन्टि गैया। जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनोबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय, मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव। गोजोन्थों।